Feeling of peace and power, peace and unity, गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जि भारत बिर होनाय हाबाफारि बे समाव बिरहोगिरि मानगोनां बुदिराम बर' सार बिथांखौ सोमोन्दो बिबुंथि लानो थाखाय खावलायबाय। दिनैनि बेरगाव दखरा एबसु आरो बाथ्राफोरखौ जोङो बे गेलेनायनि गेजेरजों ज' जालायनानै भाब बिनिमय एबा जोंनि बायदिसिना दुखु सुखुफोरखौ जोङो रायलायनायनि खाबु मोनो आरो बे हिसाबै बे गेलेनायानो मोनसे गोजोननि मोनसे नेरसोन। बेखाय आं खावलायगोन जे बे गेलेनायाव खुनु धर्म, खुनु भाषा, खुनु जाति बेजों जेबो सोमोन्दो बा फारागथि लाखिनांगौनि गोनांथि गैया। खैथाबार बिथां सारनिसिम बे समाव बिथां बेजों बिलन रिलिज फर पेस एन्ड यूनिटी बिथां गिबि बिरहोगिरि मानगोनां लक्षीराम बर' सार बिथांखौ बिरहोनो थाखाय खावलायबाय। आरो लोगोसे बिथां निजोमसा सार GS उदिसी एबसु आरो लोगोसे दाबैसा बर' सार EM दिनैनि जि पार आरो बिलुन बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। सामलायगिरि बिथांमोन लोगोसेनो दिनैनि नैबे फाइनाल गेलेनाय बुब्लियाव सफैनो हानाय जोंनिनो BTRनि EM मानजाथाव जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव थानाय बिबानगिरि आरो गुबुन गुबुन आफादजों सोमोन्दो थानाय मानिजाथाव बिबानगिरिफोर माखासेया बायहेरायाव थांदों Thank you.